दिनै 25 तारिखनिफ्राय लानानै दिनै 28 तारिखनि बे मोनाबिलियाव जोङो जोबथा बर'दिननि नामाव रंजास्रादों। नोंथांमोना उनजों नुगासिनो दं जोंनि फोथायग्रा लोगोफोर। जोंनि पार्किजुलि सार्केलनि सिङाव थानाय सानजा पार्किजुलि मण्डलिनि जोङो गासै 180 न'खर आरो बे 180 न'खराव गासै 800सो जोङो सुबुंफोर दं आरो जों बे 800सोजोंनो दिनै जयै बेयाव रंजादों। लोगोसे जोंनि गिर्जानिल' नङा, खाथि खालानि जोंनि आलासिफोर एबा गुबुन धोरोमनि मानसिफोरबो एबा गुबुन जातिफोरबो, बर'फोरल' नङा, गुबुन बे जायगायाव दङ। बयबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ लानानै रंजादों। जोङो रंजायो मानोना जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव 2000सोनि सिगां फैदोंब्लाबो बिनि बुंनाया, बिनि फोरोंनाय बोसोनफोरा दिनैसिम जोंनि थाखाय रिलेभेन्ट आरो जों बिनि बोसोनफोरखौ मानियो आरो बियो गासै बुहुमनि सुबुंफोरखौ अननानैनो बे बुहुमाव जोनोम जाबाय, बेनिखायनो जों रंजायो। बेसेबांसो न'खर दं? जोंनि पार्किजुलि सार्केलाव गासै जोङो ओरैनो पपुलेसनाव 2000सोनि बारा दङ। आरो न'खरफोरखौ एक्जेक्ट बुंनो हाला, 2000सोनि बारा दङ। नोंगौ जोबथा, मानोना जों इसोरनि अननायजों थांनाय सानब्रैखौ मोजां दिनफोर मोननानै रंजाबोनो मोनबाय। जों न'खर न'खर थांनानै जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानाय दिनखौ लानानै रंजाबोनो मोनबाय, खोन्थाबोनो मोनबाय। जोङो खुसि। लाख'हायै माने जोबोद खुसि। जोंनि गासै फोथायग्रा लोगोफोर, नोंसोरो उनाव नुबाय, बिसोरो गोसोआव खुसिखायसो बेबायदि रंजानायखौ रंजादों मोनदों आरो। येस, जोंनि मोनसे फोथायनाया बेनोबाव, इसोरनि अननायजों जोङो 2024खौ मोजाङैनो बारग'बोनो हाबाय। दा फैगोन बोसोरावबो जों इसोरनियाव बोर बियो। 2025आबो जोंनि थाखायल' नङा, गासै सुबुं माहारिनि थाखाय इसोरनि अननायजों जेन' बे फैगोन 2025आबो मोजां जायो, बेखौनो जों कामना खालामनानै इसोरनियाव प्रार्थना खालामो। थेंक इउ एन्ड गड ब्लेस इउ। मानगोनां नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों आरो जोंनि बे 2024 मायथाइनि गेदेर साननि मुङै नोंथांमोननि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। माबायदि रंजादों नोंथांमोना? जोंथ' बे गेदेर सानावहाय बेबायदिनो बारग'लांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि जोङो गोबां मोसानाय मुसुरनाय बेबायदिनो इसोरनि बानिफोरजोंहाय जोङो गोबां रंजादों। गुबुन बोसोराव जेरैबायदि जोङो रंजादों, बेबायदिनो जोंबो बे बोसोरावहाय जोङो इसोर आफानि गेदेर अननायजों जोङो मोजां देहाफोरखौ लानानै जों गोबां रंजानो हादों। हामबाय होनदों नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबखौ जोङो बेबायदि समाव लोगो मोननायनि थाखाय। जोङो 2024 सन, बे 2024 सनाव जोङो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ बेबायदिनो न'खर न'खर जों थांनानै जोङो साखि होबायो। बे साखि होबायनायाव जों खमबाबो जों 166 घर दङ। जोङो बे 166 घरखौ जोङो गिदिङै दिनै 28 तारिख, बे 28 तारिखआव जोङो जोबथा फोरबो मानिबाय आरो। बे फोरबो मानियाव गोबां आइजोफोर, इउथफोर आरो बेबायदिनो जोंनि व्यक्तिफोर, जेनेबा जोंनि दैदेनगिरिफोर ज' जानानै जोङो बेवहाय मोजाङै फोरबो फालियो आरो। बे जोबथा फालिनायाव बयबो बाहागो लानानै रंजायो आरो। बिराद मोजां जायो। ओंखायनो बेखौ बयबो सापर्ट खालामनायखाय जों बेबायदि प्रग्रामखौ खालामदों आरो। जोंनि गिर्जानि आन्दाराव 167 जागोन आरो देग्लाय। 167 आरो बेवहाय नैबे लास्ट मोसानायाव जोंनि बे गिर्जानि अनगायैबो माखासे गिर्जारिफ्रा गुबुन मण्डलि होननानै बुङो जों, बिसोर लोगो लाफैदेरबावो आरो। जोङो एकदम बेखौ रंजा बाजायै बारो। न'खर न'खर बयबो बायदिसिना जानाय लोंनायखौ जानानै आलासि थांब्लानो जाहो लोंहो जोङो गोजोननाय बा रंजाहोयो आरो। फैगौ 2025 मायथाइखौ नोजोर होनानै आरो बेबायदिनो जोङो दा बेखौ मिजिं थिदों, जोंनि बासायगिरि इसोर आफाया जोंखौ फैगोन बोसोरावबो जेरै 2024आवहाय जोंखौहाय जेरै मोजाङैनो बर'दिनखौ फालिहोबाय, बेबायदिनो जों 2025खौबो जोंखौ बोसोरसे मोजाङै दैदेनलांनानै जोङो फैगौ 25 तारिखआवबो 25 सनावबो जोङो इसोर आफानि बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ मोजांथारै फालिनो हागोन होननानै जों मिजिं थियो आरो।